जिउआवना आं नोंखौ ओरैबायदि मोजां मोनखाबाय जे नोंखौ गारनो हाखाया। नोंखौ जे आं थार गोसो गोरबोजों अननाय होना मोजां मोनबाय, अब्ला नोंखौ आं थैब्लाबो बावनाय नङा जे आं नोंखौ हाबा खालामनानैसो गारगोन। मानो आंखौ गारनानै गावखौनो खुसियाव थानो हागोन होनदों नामा? गावखौनो आंखौ नेवसिनानै गोजोनै थानो हागोन होनदों नामा? हाया, नों माब्लाबाबो आंखौ नागारनानै हारसिं खुसियाव थानो हानाय नङा।